इंग्लिशफोर माबाफोर रोङो नामा आमाया फुल स्पेल नोङो ओरै सालायदो हो आमाय हो what is name मा होनगोन what is name your flow माने मा बुस्थु नंगौबो नङाबो गुड मर्निं एवरीवन बयखौबो बरायनाय जाबाय गोथार फुंबिलिनि नैबे सान ओंखारस्लिउ बोथोरखौ लानानै आरोना ओमफ्राय दा बिरैया फुङावनो कल खालामदों आरो आंखौ बिदिखौनो थाङो माबा मालायनो हाट बर' जे लायनो नागिरदों आरोना जों स' बिदिखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम सेकेन्ड लाखौ सुपारि गावसिबनो हो चलो निहिरनि मालाबा निहिर जाजोबखो ओरैनो गोजां मारालै मोनाफ्राव Kezakeb, my friends. Hey, good morning, Rocky. Juga. Hey, Michi. Rocky, मैया दंफैयो नालाय ओंखायनो. Ruga, good morning. थावाथ' थिंखि फुलनि अनगा जेबो थाखाया आंनाव आग्लासो नुबाय नों थावा थिंखि फुल थाखायो मोननै सानसै बारा गोजा गैला लाथाया स्टुडेन्ट फट' ब्लगार आंथ' सफैबाय फाग्लासो सिखारना सिखाराखै बेरे फुंजानि फनसो रायलायगासिनो नामा गुड मर्निं बाहाय फाग्ला खर' गाज्रि बेरे फुंजानि गादेरला जोबबावबाय निजोमा सिखाराखै मानसिया दासो होनदों आरोना रायजोफोर ओइ बाहाय ओइ जालायो आरोना मानसि फोजाबा माथो सो होनो आयौ हाट बर' लायग्रा बिदि जायो माथो नोंखौ उन्दुनानै सिखार गोदानबा बेखौनो मानसिखौ जले सरसो नुयो गामसाफ्रा गामियावलाय बबेनि दाउखा फैलाबाय बे बिदि सानदों आरो नोंथां माने आलाखौ माथो DSLR-जों खेबनाय नुस्लायदों केमेराया दा केमेराया जाहैबाय माबाजों बानायगासिनो दं आरोना रायजोफोर इनटेक्स 3Gजों बानायगासिनो दं आरोना माथो ओमफ्राय नैबेफोर जाहैबाय बेनि साइन्टिस्टनि बाहागो आरोना नैबे दाखालि बानायनाय लान्चारमोन गावसिबखांबाय जों बेजों नैबे जाहैबाय खल फिसा फिसा दांसलिया जाग्रा हाट बर' लायग्रायानो आं सोरांस्लाबनानै फन हरबाय फनखौ हमबा फाग्ला आया गारि अन मारै होनदों आमाय सोरनि माला मिथियालां नंगौ बिसासिमलाय दांला नंमारगौ र' आं दा सोंहरनायनि होनबालाय मिथियायो मैयानो मोनाबिलियाव साफा लिंजोबखाबाय मानसिखौनो मैगं हानो मा होनो ए नों मा फैदोंना मैया आच्छा थ' जों दायो थांनो नागिरबाय आरोना जानाखि सिथनागुरि ना मा होनो होबथा फंबायमोननाव जेरै बिब' देरसिना माथाय आंबो बारा मोजां मिथिबावासै देरसिनानो जागोनदां आमोखा गारि फिथिंनानै फैगौ आरोना रायजोफोर जों दा सिबसै सिथनागुरियावहाय बारलि सारखावनायनि खोथा दङ दाखालि गलांजोबनाया बेखौ जों लागायफिनगोन आरोना रायजोफोर ओरैबायदि माने जों एबाराव टारगेट खालामना लागायसै आरोना सोरखौ नुखो दा बायदियाव जाम्पार गानलानाय फाग्ला थाइसे जानांगोन सेंग्रा मानसियानो एफा दुरबल थ' गोराब्रा जोंहा गोराना बोरायफ्रासो गोरासिनलै माथो बोरै जाखो नोंहालाय बास्केटाव माथो मिंब्रांब्रां द्रामावलै निउ द्राम गाव बायनाय होनदोलै आं बायनायब्रा जेनेरेटरखौ लांना नालाखौनो सारहैसै नामा बालि थाग्राखौ औ थेनानै लागायनोसै JCB गंनै लिंहरसै बेफोरसो ब्रा नासिथिफ्रा हैगोन जोबथालायनाय हरो जोङो नङा आयसौ माथो मुरिसो जायानो
बेखौ जोंखौ देहा गैयै नंगासिनो आसला माहाजोन जोंनासो देरसिन फाग्ला जायखिया बे बारलिया गलालै जेखौबो उन्दु फैयाबा जेखौ गोलावना बरिया बे बारलिनि माथो उन्दु फैयो बेखौ लांफैदों जोङो दा जोंनाहाय गुमैया सेंग्रायावनो खानाय जाहैदों आरोना रायजोफोरसेया औ होमबा दिनैसिम जेनेबा सेंग्रायावनो माबानाय खानायबा सेंग्रा हाबा जानानै दिनैसिम 35-30 बोसोर जाबाय नों 35-30 बोसोरनि आं जे नुफेराखैलै खिन्थु नैबे जेनि बैसोआ जाहैबाय दा गैयाबाबो 40आव हमबाय 40 बोसोरसो 40 बोसोरनि जे थैखागोन 30-35 आरोना रायजोफोर आंखौ खानाय नुफैयाखैना खोन्थादों आंना आंखौ आब'आ नुफैयाखैना होमबा आब'आ नुफैयाखैना होमबा बिनि फिसालाफ्रा नायदो बेसेबां गिदिर देरबोखो होमबा नायदो गुलिफ्रानो एकदमबारे रेगाव खाखावजोबखानाय आयु बे गलालाय बारलाया जोंजों खिन्थु जेखौबो उन्दु फैयाबा गला बे फिसालाफ्रा नायदो आजां गाजां गिदिर देरबाय होमबा 30-35 नि जे थैस ओंखार गादे जोब्बाय असलि बेल मावजि बिलाइ थांखु बुना होनो जोंनि आब'आ सफैबाय गारिया दोन गारिया वा जोंनि आब'आ नुबाय नों रायजोफोर बेसेबां सुन्दुरि आब'आ जोंना नङाबा हाबा दं आरोना गामियावहाय जादे फैजा बेखौ मानसियालाय बेखौ सेफाद जोब राननानै जानांगौब्रा रोङा नामा इंलिशफोर माबाफोर रोङो नामा फुल स्पेलिं होनो ना मायो फुल स्पेल आं माने नोंनाव मोनसे कुइसन सोंनि होनबा ओइ what dress नों ओरै सालायदो आमाय हा what dress name मा होनगोन what is your flow माने मा बुस्थु बे नंगौबो नङाबो what is flow नंगौबो नङाबो आच्छा जालायनाय निसा मायो ओमफ्राय नोंनि गामियाव अफाय होननायालाय नङा आं सोंहरनो नागिरदों मिस अफ नामबो होजाया मिथियो आंखौनो लादो नामा नोंखौ मिस लाटा मारे मिस लाटा स्किन फुल फ्लावर दे बुंल' आं दा बुंफिनगोन ना आं माने नोंनाव मोनसे कुइसन सोंनो मिथिबाय नोंनि गामिया बहाय होननायखौ इंलिशनि बोरै होनो दे नोंनि गामिया बहाय होननायखौ इंलिशनि बोरै होनो तुम लोगों को कहाँ हम लोगों को कहाँ बे नङालै इंलिशनिसो इंलिश औ इंलिशनि बोरै होनो नोंनि गामिया इंलिशनिबा सिन्था खालामदो नों बबेहाय जन्म जाया अबेहाय नों थाया माबोरै सोंनो रोंखो नोङो आंथ' सोंगोनब्रा जेनेबा नोंनाव सोंबायब्रा जास्ट पिस होनो बेखौ जास्ट पिस माथो नों अबेहाय जन्म जाया बेयावनो बेयावनो बुजिबाय आच्छा बेयावनो गोलैथारगोन गोलैमारगोनबा गोलैमारो होमबा नोंनि गामिया बहाय होननायखौ जास्ट पिस आरोना थिगानो दं